थारैनो बर' समाजाव मा जामारदों? गुबुननि हिन्जावखौ लानानै खारनाय आरो गुबुन हारिजों नंखाय मोजां मोनफ्लानानै थगायना लाना खारनाया जोंनि बर' समाजाव सोलिगासिनो। थिग बेबायदिनो धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि समकं पन्चायतनि सिङाव थानाय समकं बर' गामिनि बिफा दनेन्द्र बसुमतारी, बिमा बेहुला बसुमतारीनि आंगो फिसाजो प्रेमिका बसुमतारीखौ बगिबिल दाना खना गामिनि गुबुन हारिनि सेंग्रा जुगेश यादव होननाय लम्पटआ साख्रि दं फैसा देखायना थगायना नंखाय मोजां मोनफ्लाना मुम्बाइआव लाना थांनानै दायो लम्पट जुगेश यादवआ खारखोमानानै दं। नैबे सावगारि नुनाय सेंग्रायानो जादों लम्पट जुगेश यादव। नंखाय मोजां मोनफ्लाना थगायना लानानै खारखोमादों दायो बे लम्पट जुगेश यादवआ। दायो न'नि बिमा बिफाया गावनि आंगो फिसाजो प्रेमिका बसुमतारीखौ नागिरना हालाय हाफाय जागासिनो। थारैनो बर' समाजाव मानि बारहावा बारमारदों? एखनब्ला सोरजोंबा बुथारजानाय, एखनब्ला देहा फाननाय, बेबायदि जेंनाया आथिखालाव जों बर' हारिनि गेजेराव बारानिफ्राय बाराखौसो जासिननायखौ नुनो मोनगासिनो दं। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमआव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसी इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।